बिबारी बिबारी नै सफैबाय आङो गेस सिलिन्डारखौ लाबोबाय। लाबोबाय दे दोन। मेंसोगारबाय गेस सिलिन्डारखौ थिखांना लाबोनाया। मेंगोनथ' र' दे जिराय नोङो आङो साहा फुदुंनि। नोङो न'आव ओंखाम जाना फैदोंना फैयाखै? नों जुदि न'आव ओंखाम जाना फैयाखैबा बेयावनो संनोसै दे। ओंखामखौथ' जायाखैमोन। दे होमबालाय नोंनो सं। नोंनि आखाइनि संनाय जानो लुबैदों आङो। माइरंआथ' दंखायो दालियाबो दंखायो। र' नङाबा बेदरखौनो आधा किल' लाबोनि बयलारखौनो। दे लाबोनो बालाय लाबो। ओमफ्राय अनसुलियालाय? अनसुलिया दुगैबाय दङ। सोरनि फन फैदोंथाय? सोरनि नाम्बारबा? गोदान नाम्बार माथो। गोदान नाम्बार? देनाय रिसिभ खालामनाय। हेलौ? अबाव दङ नोङो बिबारी? मिनिसोरां नोङो? मानो नांगौ? आं अबाव दङ अबाव गैया नोंनो मानो नांगौ? सालाया मा मोनदों बियो? अबाव थांदों नोङो खिन्थाखै मानो? आरो सिरि सिरि मानो थांखोमानांगौ नोङो? हा? नोंलाय माथो मोनथिखागौ आङो नोंनि अनगा थानो हाया। दसे समबो थानो हाया। नाथाय नोङो मानो सिरि सिरि थांखोमानांगौ? आंनिसो गोसो आं अबाव फैयो फैया। आरो नोंलाय मानो खिन्थाना फैनांगौ आंलाय? नों माबा आंनि हौवा नामा? औ आं नोंनि जानो गोनां हौवा स्वामि। जेराव थांदों फैफिन। साला अनसुलिखौबो नों लाना थांदों। मा गथ'नि इयुननि खोथा जेबो सानाखै नामा? अरे आंदि नोंखौ बेसे मोजां मोनो नों बेखौ मोनथिखागौआनो। आंजों जुलि जाबा नों बेसेदि रुजु रुमनि संसार जालांनो हागोन। थेवब्लाबो नोङो आंखौ नागारना थांबाय। फैफिन नोङो जेरावखि थाङाखै मानो न'आव फैफिन। अननानै फैफिन। आं मोजाङै बुंदों मोजाङैनो फैफिन। नङाबा खिन्थु आं लायगोन। नोंथ' टेलुलानावसो थांदोंना नोंनि न'आव? मोस्रोमनाथ' होखारखाबाय नोंखौ बिखुनजोआ। सोरथो दंबावो? ओइ हारामजादा बिबारिया आंजोंसो दङ मोनथिबाय? फोजोंसार हारामि कुत्ता स्वार बादसा नोंसो लांदों आंनि बिबारिखौ। आंनि बिबारिखौ नोंखौ नागारा आङो फोजोंसार। फैफिनो हो। बिबारिया आंनिसो। नै हारामि बिबारिया नोंजों जुलि जाखाया मोनथिबाय? नों बिबारिखौ जबरदस्ति मानो खालामबाय दङ? नोंजों बियो जुलि जानो मालाबाबो राजि जाया। नाथाय आंजों बियो राजि जादों बेनिखायनो आं बिखौ लाबोदों मोनथिबाय? ओरैनो गाख्रबबाय थाना लाब गैया मिनिसोरां। नों सासे हारामिसो। बिबारिखौ नों मानो थानो सुखुनो होआ? दांलु दांला जबरदस्ति साला। नों सासे हारामि कुत्ता। नोंसो सैमानि फिसा। नोंखौ जेराव नुयो बेयावनो नोंखौ सुथारगोन मोनथिबायना? नों आंनि बिबारिखौ लांबाय। नोंसो लांदों साला। फैनो होफिन बिबारिया फैनो होफिन। आं लायनो थांगासिनो। अबाव दंहैयो अबाव दोनहैदों नोङो बिबारिखौ? मानो नांगौ नोंनोलाय? मा दरखार नांदों नोंनो खिन्थानो? लाब गैला नों हाजार गारामा फुवार गाखोबाबो नों गैला मोनखाला बिबारिखौ। बिबारिया आंनिसो। फोजोंसार सैमा साला बुन्दा सैमा बंग्रा ननसेन्स। बिबारिखौ फैनो होनदोंना? मिनिसोरां लाब गैया मिथिगौ ना? नों आंखौ जबरदस्ति खालामबाय थानाङा। आं बुंखादोंमोन ना लागिबा आं फोजोंसारजोंनो हाबा जागोन थेवब्लाबो नोंजों जाया होननानै। दोन फनफोरा। बिबारि खेबसे खोनासंनाय। आं नोंखौ 100% मोजां मोनोलै। नों मानो बुजिया? अननानै फैफिन न'आव। अनसुलिया आलाय सिलाय जागोन मोनथिगौ ना? बे फोजोंसारा अननाय नङा। आरो बिनि बिफाया नोंखौ गनायना लागोन आरो नों सासे बुरि हिनजावखौनो। नोंलाय बेफोरखौ मानो नांगौ मिनिसोरां? ओइ फैफिनलै नोङो जाम्बि। नों आंनि अननायखौ मानो बुजिया? नोंखौदि बेसे अनो आङो। नोंखौदि बेसे गुलि गुलि अनो। फैफिनदोलै बाजै फैफिनदो। ओइ बाजै। ओइ सैमानि फिसा नोंहा गुबुन हिनजाव मोनाखै नामा? हा लाजिरोङै। नोंहा गुबुन हिनजाव मोनाखै? हा सासे बुरि हिनजावखौनो नों लांदों। गथ' गोनांखा हिनजावखौनो। दोन नोङो बेफोरखौ जेबो बुजिया दे दोन। बुजियो आङो। नों मा गुन्दा नामा? मालायनि हिनजावसो नोजोर होग्रा। दासान्दि नोंनि बायदि रावखौबो दांलु दांला खालामनो थायाखै आं मोनथिबाय? नोंनि बायदि गुन्दा नङा आङो। आरो बिबारियाथ' आंनि एक्सखा मोनथिबाय? थेवब्लाबो नों बायदि नङा आङो। आं मा गुन्दा जाखो? हा आरे दांदोंल'सो। बिनि बारगाथ' जेबो खालामाखैना। आरोथ' खालामबाबो आं बेखौ हाबा खालामखागोन ना। दोन सैमा बांग्रा साला। फन हरनाङा होनदों दे खबरदार खिन्थु। औ मिनिसोरां नोंजों जेबो सोमोन्दो गैला। दोन नों मोजांबासो सोमोन्दो लाखिगौमोन। नाथाय नोङो सासे हारामि। दोन फन हरनांला। बिबारि आया दाननासो होबाय माथो। बिबारि आंदि नोंखौ बेसे मोजां मोनोमोन। नों साला बे फोजोंसार गुन्दाजोंसो थांबाय आरो। बिबारि नोंनि हौवाखौ आं बुथारथारगोन। नों नायबाय था। जेराव नुयो बेयावनो सुंना गारबोगोन आङो।
नों साला फोजोंसारजोंसो थांदों आं सानदोंमोन नों न'आव थांदों होननानै नाथाय नोङो हौवाजोंसो थांदों खोब मोजांनो माथो नोङो हा खोब मोजांनो माथो दालाय माथो फोजोंसारजों थांखो आदाखौल' मोजां मोनो माथो आदानि अनगा रावजोंबो जुलि जाया होननाया दालाय माथो नोङो मानो फोजोंसारजों हाबा जानो थांखो सैमा दंलै साला नोंखौबो मोनबा नागारा आङो नाथाय फोजोंसार नों थैनो रेडि जाना थाखा जमरा जाया नोंनि मृत्युखौ ना नोंनि थैनायखौ आंनि आखायावसो लिरना दोनखादों दे होनबा गासिबो थांसै जोंफोरो मास मोनब्रै मोनबानि उनावसो नुसिगोन नोंसोरखौ ससे दोनैनि आरो बाबायथो माला फैयो नोंसोरो मोजाङै थां दे नोंसोरो थांनायाव जायगायाबो बांद्राय गोजान ना गिनाय मोनो आंहा दे आयै गिनाङा दे जोंफोर मोजाङैनो थांगोन नोंसोरबो मोजाङै थाबानो जाबाय थुदो होमबा आयै ससे दोनैनोबा जोंनिया समाबो जासिगोन दे होमबा बैनाय मोजाङै थां आरो लैथोस्रि मोजाङै थांबानो जाबाय आरो मोनहैबा फन खालामबानो जाबाय बावनाङा आरो दे जागोन दे बिजामादै हा माथो बियानिखौ खेबसेबो खबर लानायखौनो खोनायाखै आङो फन हराखैनो मायो खेबसेबो आया दहाय हरदोंमोन खेबसे आङो लामाथिंजाय ओंखारबोनायाव हरदोंमोन दे बियानियासो हारसिं जासिगोन आरो बिजुलियाबो न'आव थांबायबा हौवाजों औ थांबाय आइ बिखुनजो थौ अब्लालाय नोंसिनिया गोबाव जागोन थौ गांजेमा गोसोम रानि थांसै था औ दे आब' थां मोजाङै थांबानो जाबाय जागोन दे मोजाङानो जाबाय दे लैथोस्रिनिया दा बिसोरो थांबायना आइनो दायो बेलासिफोर खिन्थानांगोन आङो आइया खम रागा जोंगोन ना थेवब्लाबो उफाय गैया आंहाबो थाबैनो बिबारिखौ हाबा खालामनांगौ फोजोंसार आदा लैथोस्रि आब'मोनखौ नुनानै आंहासो नोंजों बेरायनो थांनो लुबैसोबाय फोजोंसार आदा औ गांजेमा गोसोम रानि बुं आदा नोंबो जुदि देनाङो मालाबाफोर हाबा खालामबाय बायोबा नोंबो गोजानाव खामानि मावनो थांगोन नामा आङो आं थाङा दांलै गांजेमा गोसोम रानि आङो मायबा मोनसे खिन्थानो सानदोंमोन मायो आदा खिन्था दा खिन्थागोन दे आइया फैबाथाय आं मिन्थिगौ आइया जोबोद रागा जोंगोन होननानै मा रागा जोंनाय खामानि मावदों नों आदा माबा गांजेमा गोसोम रानि आङो हाबा जाया होनना बुंबाय थानाया आंबो हाबा जानोसै मा नोङो हाबा जानोसै फोजोंसार आदा मा देमग्लायखौ लाबोनोसै नामा नोङो ओहो देमग्लायखौ नङा गुबुन सोरखौ उनाव खिन्थानोसै दे आइ फैबाथाय दे होनबालाय आदा फोजोंसार आदा नों बिदिनो थानांगौमोन ना हाबा जालासिनो जिउ मा आं रावखौबो मोनला नामा बिदिनो थानांसिगोन ना मायो नोंखौदि बेसे रोहो मोजां मोनो आङो आदा गैला आंहा बे जिउआव सुखु होननायानो गैला अनसुमायाबो मालाय गुबुन हिनजाव हाबा खालामबाय बिथिंजाय नोंबो बिथिंजाय रामुसिं बोरायाबो आंनि आइखौ हाबा खालामबाय आंहा रावबो गैला आंहा मा जानांगौ दे मा जिउआव बिदिनो रुवाथि थानानै जानांसिगोन ना मायो हौवा होननाय जाथिखौनो मोनला ना मायो आङो उर्मिलानि थाखायनो जेबो खामानि दामानि मावनो गोसो गैला जाबाय आंहा गावनि एसेबां मोजां जिउखौ धंस खालामना लाबाय धंस आथिंखौबो खोमाना लाबाय फारसे मा जाबावगोन दा जों थैबासो नायगोन बेखौ पाप्पिया साला दाथ' बेखौ रावबो हौवायानो हाबा खालामनाय नङा बेथो सोर खालामगोन आथिङानो फारसे जबायबा बिफायाबो नै दाखालि बावैल'सो खामानि मावनो थांबाय बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिबा दानो फैगोन बियो बेनिखायनो खिन्थायाखै आङो खिन्थाबाथाय फाग्ला बायसि जागोन बेथो मा जागोन दा उर्मिलाया मा जागोन गुबुननि फिसायखौ जवाबाथ' बेफोरबायदि जानाय नङामोन बिनिया फरायनो होदों मोजां गोसो होनानै फरायनांगौ बेसेदि खस्थ' खालामनानै फरायहोयो जोंफोरो बेफोरखौ जेबो साना नोम्मा खर'नि माबा लोगोनि हौवाखौसो जनो थांबायहाय मादै उर्मिलालाय बिजुलि नोङो फै जिरायफै न'आव दङ बियो मादै आङो जिरायनो फैयाखै उर्मिलाया अबाव दंना गैया बियो बेखौ बुंनोसो फैदों आङो मा बुंनो फैदों नाङा दे बिजुलि नानि जालांबाय दाथ' बिनि आथिङाबो फारसे गैला साजाखौथ' मोनखाबाय इसोरानो होबाय आंबो बेसेबा रायदों सोबादोंबो आङो मादै आंसो मोनथिगौ मादै उर्मिलाखौ आङो आंनि बेस्ट फ्रेन्ड सानना लायोमोन
नाथाय बियो आंखौनो फोथायखेबस' खालामदों। बियो आंनि हौवाजोंनो जुलि जादों। माबायदि लोगो बियो? बेसेबा रागा जोंदों आं, बेसेबा दुखु मोनदों मादै, आंसो मिथिगौ। बिजिराबो दिनैसो खिन्थादों आंनो। आंथ' गुबुनसो सानबाय दङमोन, नाथाय उर्मिलासो। उर्मिलाखौ आं बिदि सानाखैमोनलै मादै, थ' मोजां मोनोमोन आं बिखौ। माबाफोर दुखु जाबा माबाफोर खुसि जाबाथाय बिनिनो सिगां सिगां खिन्थाग्रोयोमोन आङो। नाथाय बियो आंजों मानो बिदि खालामनांगौ? उर्मिला, आइ उर्मिला, फै। दे नानि, आं मिथिगौ, बुजि मोनो आङो। दा मानसिया आथिङानो फारसे गैला, फैनोबो हानाय नङा बियो बाहेराव। अबे रुमाव थायो मादै? आं बिखौ खेबसेबाबो सोलालांगोन दिनै। नाङा दे, गोरोन्थियालाय जाखायो नानि, बयनियाबो जायो। नंगौ, गोरोन्थिया जायो जाया नङा, थेवब्लाबो बियो गावनि आंगो लोगो बेस्ट फ्रेन्डनि हौवाखौ सेनाङाना। बेजली, गोरोन्थिया उर्मिलानिल' नङा, बिजितनिबो। औ मादै, मिथिखागौ आङो। गोरोन्थिया बिसिनिया सानैनिबो। बिजितखौबो बेसेबा रायखाबाय आङो, बेखौबो सोगाखांबाय। आंथ' बिजितजों फैनोनो नागिराखैमोन, नाथाय बियो ब्रा ब्रा खालामनायखायसो फैबाय आरो आङो प्रेगनेन्टखायसो, नङाबाथ' आं बिजितखौबो नागारगौमोन। उर्मिला, हाजार गाखोबाबो फैनो हानाय नङा दे बियो नानि। बबे मोनसे रुमाव थायो बियो मादै? प्लिज अननानै खिन्था। खिन्थायाबाबो जेबो नङा, आंनो हाबनानै नागिरनोसै। आं बेखौ दिनै सोबाथारगोन। साला लोगो जानानै लोगोनि हौवाखौ सेग्रा बियो। बबे मोनसे रुमाव थायो बियो? उर्मिला! बेथो मा बुंबावनो, रागाखौथ' जोंखागोन देनाय। दे रायथोंसै दे, आरो सोबाथोंसै खेबनैसो, आं जेबो बुंला। ओरैबायदि गिदिर गोरोन्थि मावदों, मानो बुंनो लुबैया जानो, आंबाबो लुबैगौमोन। आंनोबा बेसे रागा जोंना दङ। रागा जोंबालाय मा जानो, हाजारबाबो आं बिमा। बिदि नायबाय थानोबो हाया मानसिखौ नायालासिनो। मा जागोन दा? आथिं फारसे गैया, आथिं।